हाबा जों बेलायनो अबस्था सालियां थांगायसै जों दाबो आसे हाजार बोसोरनि उनाव फैबाय जों बोसोर जों सासा बोसोर गाहामना दंमोन किन्तु दाबो जोंनि अबस्था साजानाय गिरि गायसै सुजानाय गिरि गाताबो ए अबस्थायाव जों बेलाय केसे जराव बेलाय हाया जराव फानोसै दाबो जों देप्रासाङै दिनै देप्रासानि बिसिङाव गोबां मानसिनि नेतारक दिनै इन्टेलेक्चुयेल साथारमानि बिसिंखै जों दाबो खुनुरकम दंहायसै जराव जों गोबां बदल जों राजनिति खालायलायासै दिनै राजनितिनि कक सानानै गिरि फैयाबा जों आं राजनिति बदल लेवैनो खरसा दं माने बाङै राजनिति थंमाने बिसिं दिना किसि किसि सा उल्लेख खायबै कक सानानि जेस्ता खायनायसै जों नायहासै जों गोबां उन्नत कान्ट्रिनि बर' हारिनि जोंबो गोसों काहा तं गोजां सा गोजां लग्जारियास लाइफ खायनो नायहासै हायबोले तासों जरा दिनै दिप्रानि अबस्थाव दिप्रासे एडिसि एरियाव तासों जरा नायनाय खांगे दिनै कोनो फानो क्वालिटी बाया कोनो फानो जों काहा गोजों मायासै हायहुन फानोसै जों सेस्ता सलाय दङ फानो जोंनो केबिनि गोबां दंमोन बाङैनो दिनै थानायाव गोबां दिनै वानसना गोरों सामोन खायनो गोरों फैयाबा जों राजनिति पावार गोरोंनि बाङैनो जों तासों जरा जतनोसै तलाव गोलोमा दंहायसै जों नाङो शिक्षा जों काहा नाङायसै जों खोनाङो क्वालिटी एडुकेशन हायनै किन्तु बा दिनै दिप्रासे एरियाव तासों जरा क्वालिटी एडुकेशन नि कुनो बाहाय गानार सफाया खायसै जों दिप्रासे एरियाव नायनाय खांगे दिनै गामियाव स्कुल दङ बेयाबो स्कुलनि अबस्था बेलायनो काहिल अमसुमानि दाये राज्य सरकारनि दाये दिनै एडिसि एरिया बाय जेनेरेल एरियानि स्कुलनो जों कम्पेयार खायनाय खांगे दिनै एरियानि बिसिंते जों मोनते माख्लाय हायसै तो फानो जों स्कुलनो या गयबाया जों स्कुलनो बेबो गाहाम तनानि बाङै दिनै प्रशासन लेभेल के दिनै सोशल एक्टिविस्टनि बिसिंते जों बाकेबो दिनै एजुकेशन जों क्वालिटी खायतनां मानानि ताबोबो साखारि दंलायासै जों दा नेसन दङ जों कृषि सेक्टर नायदि एग्रि सेक्टर सबसे जों डाउन दिनै एडिसि एरिया वासै दिनै एडिसि एरिया हंगे 100% होयबानो जों कृषि जीवी जों कृषि बाय कृषि चाष खायनो दिनै जीवन यापन खायबायसै आरो ताबो जों जरा जों आसिके जरा सफायगा जों ताबो हाई यील्डिं उच्च फलनशील उच्च उत्पादन खायनि बाङैनि दिनै जागाव जों चाष खायनि मतनि একটা ব্যবস্থা তোমার দंमाने हायसै किन्तु तासों जरा ट्रेडिशनल चाष ताबो बाहायनो आगियो दिनै सुसु स्राव खायफोरनि हायनो जों चाष मा खायहायसै अम बुसुमानि दायो टोटालिटी राज्य सरकारनि दाय हायसै जों लाइफ थानाय जुथ सरकाराव जों किसि समान हायसै आफ्राबो दिनै सार नागेन्द्र जमातिया जों कृषि मन्त्री दंफोरावबो जों आफ्राखौ एखौ जों आसे खासियाखौ हायफोरनो सायमान हायसै आफ्राव जराबो दिनै एरियारावबो कृषिनि बाङै मटामटी बिप्लब फायहायसै जों आफ्राव नौमानखासो आलु गायो आं जे खासिफोर नौमोननि दिनै सार नागेन्द्र जमातिया दिनै थैथांगा मताय खायथांगा हायफोरनो बोनोगावनो जों जराबा जरा नारविनो मा दङ मैथ' खाय मा दं हायसै ब्रौनि अबदान दंरुंनाय के सुनु पायलाङै हायसै हायखेबे ब्रौनि जराबा जों दिनै एलाकाव जब जागावनो कमसे कम आलु खायमान नो किन्तु तानि जराबो जों कुनो फानो माया कृषि सेक्टर जों कुनो फानो माया बছর फायखांगे 4-5-10 कानि मतन पटका कर्मनखे काजमान एसराय पद्धतिके माइ खायहायनि से मात्र और असुनु खायमाने बने बाद बाकी सिनि और जगह जे नांमाने उत्पादन कुनो मतेनो उन्नत माने प्रजुक्ति माने टेक्निकल कुनो फानो माइ हायसै हाने बाबा तासो जरा जों कुनो फानो उत्पादन जों गोबां खायमे हायसै अमने दायो दिनै राज्य सरकारनि दायो
sini edisi area no bahan kebang guk polon kaiman bangui kebang sas kahake kaiman bangui suno sikarone kongmane kinto arobe suno roya omane bangui tawak sini obostha sini kisino obostha edisi area wo সবচেয়ে করুন তাই কংগ্রেসন sini area wo जों दाबो गणतंत्र no hawe se 75 বছর কাকাইছে তারসে জরা sini area wo রাস্তা কাম কাইছে ফান করে আইছে আর যেই মানে না जों saya nuyang gangke जों tiki maya যেই মানে তুই বাহাইनो जों तारसो जरा sini तुइनि व्यवस्था काहा करे आइছে हाय खाइबो sini চলমান জীবন sini কম দমনি জীবন जों কাইসা ফানে sini সুস্থমনি মতন sini মানে কাহামনি মতন কোন ফান করে আইছে এমন অবস্থা শুনো তোরা দঙ্গ অমনি বাংলানি जों অমনি থেকে जों উপকরণ মানে বাংলাই আং কইনাই sini বুসকানি sini যুবক রক sini sikla rok sini sikli rok nero umoi ma basa nai bumo bharot jese samon khaika jese khaimaka bono laile जों buskani jugo kakal jugo tabo digital jugo जों kaham ke ang basa nani bangoi जों tini somai tangma thangnai जों thansa mangnai haisi thansa maya hangke जों rangni khomta angoi phaimi khanai rastiti ni khomta angoi phaimi khanai जों tini elaka tei tini जुग sini tiprasa tini ha do phano जों kaham ke koi bini bangoi kuno lam kring na ase nai na जों ta kaisa जों sini asike sini sasto hai ase sini elaka ro tabok se pojonto sasto naiyoni bangoi elaka wa asik gedeng mani ya golo sini wa tabok bune sini kilawa ekmatro tongo PSC ban ongoi maya ko जों PSC sini oro jaga wo lungtang ke khidre kangke boksa kangke kaham doktor piroi biti kaisa rojago iya ke jono referoi ro udai porai जों sini poribar sini aidi kono jono source koroi जों ekta dugin kangke जों kaisa biti kaham paisa nani sini belai ne daing thang haise ojorago sini elakawo taksho jora kaisa pun hospital kaha sopaya kaisa hospital kaha kene omone bange sini sore sustonya soni soro sustonya gangke जों jora waisa pun wan soi kaha khaime sam khaime aisi omone bange sini elakawo bo जों hospital kaha nango sini sore susto gangke जों samong kaha khaimanai kaha wan soi manai apro जों samong kaha pangmanai aisi কিন্তু সরি খাইয়া বেবাক খাইয়া আছে দেখ আছে ব্লেড কত